साला बुरबकफ्रा ओरैनो जागारग्राफ्रा बे अमानि खर'खौलाय मा खर'नि जिबौनि खर' गरायनि खर' मैदेरनि खर' नुखो बिसोरलाय हा माबे एंगेलाव बेखौ मैदेरनि खर' नुखो माबे एंगेलाव जिबौनि खर' नुनांगौ जाखो बे दाउदैयाबो आरो आंनि बिनानाव हिसाबै एसे स्मार्टसो जानांगौमोन दुन्दियानि जाम्बिसो जाबाय माबायदि जाम्बि बिनानाव जाम्बि फिसाजो जाम्बा सियान फिसाला मोनखो आं सासेबो आंनि लायाखै सालाफ्रा स्मार्ट जानायनि खेथ्रआव रावबो आंनि लायाखै सिखावनि बुद्धिखौबो आंनिख्रुइबो बांसिन लालायबावदों बा ओरैबायदि ना सिम्बलखौनो मोजाङै सिनायाब्ला माब्रै आंखौ हेफाजाब होगोन बिसोरलाय फैगोन इलेक्सनाव हो अमानि खर'खौ जिबौनि खर' नुग्राफोरा बिराद रेजेंआव लादों साला स्वादफोरा ग्रोन ग्रोन फिसिदों आं होननानै बुंबाथाय लाजिनायानो बा मेगनथिंजाय हासुदै गलायलायगोन बिसोरना मेगननिफ्राय हासुदैफ्राबा ओरैबायदि अखानिख्रुइबो बांसिन गगोन बुंजायानो एसेबो गाबनायाबो मेगननिफ्राय हासुदैसो गनाय जाबाय माथो नंनायनि नङिनि गाबनांगौ नोंसोरलाय माबेयाव नंनायनि नङिनि गाबखो आरो गाबबानो हासुदै गनाय जाबाय मेगननिफ्राय जोंना मेगननिफ्राय हासुदै गबायबालाय नोंनालाय माथो मेगननिफ्रायनो गुंग्राय गयो आंनालाय मालानिफ्राय गुंग्राय गनाय मेगननिफ्रायलाय आंना मेगननिफ्राय जेबो गवा लाजिया मालायखौबा मेगननिफ्राय हासुदै गनाय होननानै बुङो गाबनायखौ नोंना मेगननिफ्राय दैयानो गवा गाबबाथाय गुंग्रायसो गयो आलायखौबा बुंथारगोन आरो फिसाफोरखौ माने ग्रोन ग्रोन खांनाय होननानै बुंबाय थायो नोंहालाय फिसाफोरनि मा दाय लाजियाबो जात बुंबाय थागोन आच्छा बारु थाइबानि लारु नोंनो बुंलाय बे खर'खौ माब्रै नों सैमानि खर' नुखो हो बे जाबाय अमानि खर' हा सैमानि खर' बायदि नुदों नालाय नुदों होनदों आरोहाय नङाबालाय नङासै आरो ओमफ्राय मा एंगेलै जिबौनि खर' नुनांगौ जाखो बे अफ्रि रानिया बेफोरखौ लानानैनो खर' गुदुं जादों आंना नै सासे मन्त्रि एमएलएआनो बिदि रागा जोंबाय थाबा जागोन नोंनि ओरैबायदि आखलखौ नुबा सोर नोंनो भट होनोहाय आंनि मिनिनायाव हायना मुलि दं माने जादु दं आं मिनिबानो बयबो आंखौ मोजां मोनो नाथाय आं दा रागा जोंनानै दं मिनिनो गोसो गैया नोंसोरनि बेफोरबायदि फौसुलिया रिप्लायानो आंनि खर'खौ जाबाय मा अमानि खर'खौनो जिबौनि खर' हो मा खर'नि मैदेर खर' बेलाय बेनिखायनो रागा जोंदों आं रागा जोंबाय था रागा जोंबानो जागोन नामा आं दसे बाजाराव थांनानै फैनि न'आव जेबो गैया मैगं थाइगं फैसाफोर दंबा एसे हर गैया आंनाव इलेक्सन खाथियाव आंनाव जेबो फैसा बिनाङा बिराद फैसानि गोनांथि जादों आंनाव जेबो फैसा बिनाङा नांगौबा संख्रि बानलुजोंनो जा नंमारगौ ना नंगौथ' आरो दे होमबालाय ओरैनो माथा गरम जानानै दङ आरो संख्रि बानलुनि फैसा बिफैदों साला होद माइसि असयबोब्रा एमएलए जानायाबो खर'ल गुदुं जाबाय थायो फारसेथिं फोरजाफोरजोंबो बखिजानांगौ जायो अपोजिट पार्टिनिफ्रायबो जेब्लाबो सांग्रां जानानै थानांगौ जायो जियानो जादोंला सानसेनि थाखाय मिनिस्टार जाहोनांगौ ना आंहा सन्थलानिसिम थांनिसै बिनि उनाव हाफांनिसिम थांनि हाफाङाबा बे सिम्बलखौ मा होननानै बुङो जि बुङो सैथोखौनो बुङो ना फाग्लि हाफाङा मोजांबाबो गाज्रिबाबो दुश्मनबाबो गारनोबो हाया नागारनोबो हायाब्रा हाफांखौ जियानो जादोंला देग्लायनि इलेक्सनाव हाफाङा जुदि आंखौ हेफाजाब होयो बास देरहाखागोन आरो रोखालै बेनिखायनो बेखौ एसे फुस्लायनांगोन र' दा एसे मिनि हाला हाला जानांगौनो माथो मिनिनोबो गोसो गैया बांद्राय मिनिबाबो खुगाया नांथानानै बबा जानानै थायो ओइ गिनायाव गैया साला सन्थलामनाव थांनि र' आयो बाला दुम्बा फिसा मा जाखो दे नों आइ नङा माथो नों मादै बादालिसो बोरै आंनि आइया आयो बाला आंनो नों साइबाल गावनि बिमाखौनो सिनायला आयो नङा माथो नों जोंहानि आइखौ सिनायखायो आं नों आंनि आइ नङा नों मादै बादालिसो बोरो मादैया आयो बाला आंनो नोंनि बिमाया आं पार्लाराव खानायखौ बेलेग हाजानायखायसो नोङो बेफोरबायदि सिनाया मोनदों नङा माथो गावनि बिमानि महरा सोलायबाबो बिमाखौ सिनायखायो नों आंनि बिमा जानो जेसेबां नायगिरा मानो नों आंनि आइ नङा गावनि बिमाया थगालिबाबो जियानो जाया मानो गावनि बिमाखौ सिनायखायो बुं आंनि आइया बहा थांदों आइरे बाला मा जालायदों नोंसोर बिमा फिसा हो आयै आयो बाला गावनि बिमादैखौनो आं नोंनि मादैसो मिथिबाय मादै नै मादैया मा लाबोदों नोंनो आयै नों मानो बिदि आंनि आइ जानानै मानो मादै जादों नों आंखौ नायनो बाबाय आरो आयै दुमफाव बिदि नङाहाय जों नोंखौ जोबोद अनो आं नोंखौ जोबोद अनो दुमफाव आं नोंनि बिमादै ना नङा माथो नों आंनि बिमादै आंनि आइसो नों आंनि आइसो नङाहाय दुमफाव आंसो नोंनि बिमा मिथिबाय आं बादालि नङाथ' नोंसोर सानैबो आंखौ थगायदों आं मिथिखायो नोंसोर सानैया बिराद गाज्रि आं थगायसुलि मानसिफोरखौ नायनो बायो आंबो थगाया मालाय थगायनायखौबो नायनो बायो आयो बाला ओइ बादालि मानो आंनि जायगाखौ लानो हायाखै दाबो आं साननैसोल' सिख्ला जानानै थागोनखौ मिथिया आरो नों ओइ दावसि देलाय गावनि बिमाखौ बयबो फिसाफोरा सिनायखायो बिमा आरो फिसानि बन्डिंआनो कानेक्सनानो जोबोद गोथौ आरो गुवार आरो निजोम बिराद स्रां स्रां क्रिस्टेल बायदि बेनिखायनो सिनायखायो
जेसेबां थगायनो नाजाया मानो बे सिनायखागोन मिथिबाय बेबो नंगौ नाथाय आं साननैसो सिख्ला महरै थागौमोन आरो नों मानसिया सासे गथ'नि बिमा जाबाय माबोरै सिख्ला जाफिननो सानखो दे नों जेसेबां सिख्ला जाफिना माने नोङो दुमफावनि बिमाखा आरो बम्ब्र गुमैनि हिनजावखा बे मालाबाबो सोलाया बेखौ आं मिथिगौ नाथाय साननैसो सिख्ला बैसोखौ लाफिननो सानदों आरो प्लिज बादालि बिदि होननानै नोङो गुमै बम्ब्र आरो दुमफावखौल' दुखु दाहोदे दुमफावाथ' मिथिखाबायनो नोंखौ बे दुमफावाना बिराद स्मार्ट आंनो लाथादों बाल्ला गिफ्ट लाबोदो नों थफेरामनिफ्राय लाबानो जाबाय माहाय थफेरामखौ गोसोथोबाय होननानै बुंबाय नामा बाल आं हगालिलि मोनोहाय बे मानसिखौ गोसोथोनाय बुंनानै लादों नों बुंबानो जाबाय आरो आं ओरैनो रायलायफ्लानानैल' बेनिफ्राय गिफ्ट लाबोबाय मिथिबाय जाबाय दे बाय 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 आइदै बाला बे दावसो देलायाबो जे आरो खेबसे थफेरामजों रायलायनांसिगोन जानाय नंला ओइ हापां मैया हराव गेसाव खिफिनानै सिरि थाबावलायो आरोना नों मानि इसेबां गेसाव खिफिनायलाय कम्बलानो दासिमबो मोनामगासिनो आं बाहेराव फोराननो लांबाय होमबाबो मोनामगाया इसेबां गेसाव खिफियो नामाब्रा नों फाथा मोनलायदों आरो मा फात्ता मोना बेलाय गेसाव खिफिनायखौ फात्ता मोनालासिनो थायो नामा आंजों माबा बुंजानो गिनानै सिरि कम्बलखौ फांनानै उन्दुना थालायबावोब्रा होमबालाय नों मैया हरावनो बुंनांगौमोन ना आंखौ मानो गेसाव खिफिदों होननानै जेबो बुंनो बानानै बुङासैलै आं खिफिनायालाय राजा लामासोखा रावबो हमथानो हाया होननानै आं नोंखौ मिथियाखैसो सानदों सानगोन नों मिथियाखै आंखौ सिरि मोननानै दङ होननानैनो मिथिखादों नों कम्बलखौ सिरि जोमनानै थाखोमालायो बिथिंजाय आंखौबो कम्बल सिङाव सोफानानै मोनामनायानो हाला ओरैबायदि मोनामबायलाय दाद कम्बल सिङाव आंहाबो हाबफाना लानानै आंआनो गैलामोन बोरैबा बायहेरायाव ओंखारलांनायखायसो आं थाल मोनखादों दे बैलायथो नङालायनो खिफिनो ओंखारदोंबा बिनि सिगां नोंनि खिथुखौ कम्बलनि बाहेरायाव लानांगौब्रा मा खिथुखौ कम्बल सिङाव सोना दोननानै बेफोरबायदि गेसाव खिफिनायलाय कम्बल सिङाव खिफिबाथाय बाहेरायाव बोरै ओंखारलांगोन खिफिदैयालाय दिनैनिफ्राय बिदि दा खालामलै आं मालाय माथो खालामबावनो गोसा खिफिबाबो नोंजों खोनाजानो गिबाय बिनिखायनो आङो कम्बल सिङावनो खिफिदोंमोन आरोहाय आं बेफोरबायदि खिफिबाय थायाथ' नोंसो खिफियो नोंनि आखलासो जाया दा कम्बल सिङाव खिफिबाय थाग्राया आच्छा आंनि आखलखौ सोलोंबाय होमबा नों जाफ्लांबाय बाल साला गावा खर'खौ ब्लेंकेटनि सायाव लाबाय आं खर'खौ ब्लेंकेट सिङाव सोनानै लाबाय मोनबाय दा मस्लाया गेसाव दासिमबो खुगाखौनो बोरैबा मोनगासिनो नोंबोथ' बिदिनो खिफियो बाल गेसाव खिफिबाथाय मालायनिखौसो रागा जोंनो ओंखारोना गावनिखौ रागा जोङा दा नोंबोथ' आंखौ बिदिनो खालामबाय थायो स्पेसियेलि जौ फेबा जि गेसाव खिफियो आंलाय माला खिफिनायब्रा औहाय खिफियासो जागोन नों एसे गेसाव खिफियो बेबो नंगौ हापां बिदि होननानै नोङो खिथुखौ कम्बल सिङाव दोननानै खिफिनाङाना मोदोमखौ कम्बल सिङाव सोनानै लाबाबो खिथुखौ बाहेरायाव दोनथ'नानै खिफिनांगौ बेहाय दे बुजिबाय एबारनिफ्राय खिथुखौ बाहेरायाव दोननानै खिफिसिगोन आं बुंबाल' जायाब्रा खालामनांगोनबो नोंखौ मिनिनो ओंखारबाय मोदोमखौ सिङाव दोननानै खिथुखौ कम्बलनि बाहेरायाव दोननांगौ ए हौवा हिनजाव मिनिखुमालायगासिनो दासो सेंग्रा गोरलैथां मोनखो ना माखो दे बिदिनो मिनिबाय था आं थैनोसै नाजिवदां थोद दानो थैयो नामा बुरै जानायखौ नेया होमबा थै मिनिनानैसो होनदों ना मा एसे जाम्बा नोंलाय सम अन्थावथावबो मोनलायलाङो आं बालि मा होनो नों नाजिवदां खिफिनानै दे मोजाङानो जाथारदों सेंग्रा गोरलै सिख्ला गोरलैफोरबायदि मिनिलायबाय थानो गथ' गथायफोरानो देरबाय दासिमबो लाजिनाय गैया नामा मिनिदोंसोमोनलै आयै एसे ना मिनिनायाबो गाज्रि आयो मिनिनोबो मोनला आरो मानो मिनि खाख्लायबाय थानांगौ जाखो हौवा गोदानथां हिनजाव गोदानथां आयो हौवा गोदान हिनजाव गोदानाल' मिनिलायो आरो जों मिनिनो मोनला आरो जोङो हौवा बोराय जाबाय हिनजाव बोराय जाबाय होननानै जोंनि मिनिनायखौबो दोनखुमानांसिगौ आरो एमएलए जालायनानै बेसेबां जाम्बि आरो आंखौ एमएलए जानानै जाम्बि होननानै बुंनाङा आं बायदि मानसिया समाजनि बेसेबां मोजां खामानि मावदों मा मिथिगौ नोंस्रा हौवा हिनजाव मिनिलायबाय था आरो मा नायबाय थाखो हौवाजों बिदि जिरायफानानै मिनिबाय थाबासो मोजां मोनो नामा थां साहा फुदुङै थां बिदि बुंबाय थानांगौ आरो मोजां बुंबाबोथ' फुदुंगौमोन ना आं मोजां रावखौनो बाहाया माबा नुबाय बिहामजोआ मा एसे अख्रा जाबाय दा रागा जोंबा मोसागोनसो आं जागोन दे आं फुदुंहैनोसै आयै मा रागा जोंबाय थायोब्रा
रागा जोंबा मानसिनि मोखाङा थाबनो गाज्रि जायोनो। जाय मानसिफ्रा थाब थाब रागा जोङोना बिसोरनि महरा गाज्रि जायो। महर मोजांबाबो रागा जोंबाथाय महरा गाज्रि जाखाबाय आरो। बेनिखायनो रागा जोंनाय मानसिफोरनि मोखां महरफ्रा नायथाव जायाना। ओं मिथिखायो आं, नोंहाबो आंखौसो मोनबाय। इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो, मानसि बुथुमनांगौ बेखौ ताल गैया। हिनजावजोंनो मिनिलायखुमाबाय था, हौवा गोदानथां हिनजाव गोदानथां। थै मा जाबावगोनब्रा, बिखुनजो बिहामजोनि गेजेरावबाथाय हाबनोनो गोसो गैयालां। बे दुरलाय बिखुनजोआ आंना सोरबा हौवा बोराय बा हौवा सेंग्रा गोसोथोनानै खारबाबो हामसिगौ। नंनायनि नङिनि दाय जाफैबाय थायो। साहा फुदुं होननानै बुंबानो जायोना, आंलाय माथो गाव जेखौ थिनो बेखौनो मावखायो। खुगेन मानसि बाराय, दस्रा बिहामजो जानाय मोनबा खम दांगौमोनहाय बियो। आंखायसो एसे हाबावदों खोमा। रावबो गैया नामाब्रा? हाफां नारजि बुदां। नै माथो खर' गाज्रि अमा राजासो सफैलायबाय। मानो फैलायखो बेलाय? बोरलाय मानसिफ्रा। बे बिखुनजोआलाय न' सिङावलाय मा खालामहैलायखो? मानसि फैबाबो थालखौनो लानो रोङा। फावगालि खुलुमबाय आदै। दे जिउ गोलाव जाथों। आच्छा बारु थाइबानि लारु फावगालि मालाबानो बयनिबो नोजोराव नांनाय देलोंलों देरथारबाय माथो नोंलाय। आच्छा खबरफोरा माब्रै? मोजाङानो। बोरो बिमा बिफायालाय? मालाय सेंग्रा गोरलै सिख्ला गोरलैफोर बायदि मिनिलायगासिनो खि खाखानो। आच्छा बारु थाइबानि लारु मेगन सादों नामा नोंलाय? आंलाय मा नांनायनो मेगन सानांगौ जाखो? जेबो नङालै जेबो नङा, मिनिनांगौ। मिनिबासो एसे खुगाफोरा मोजां जायो। बिदि होननानै नोंनि बायदि नांथानांगौ नामा? नोंहासो मिनिबानो खुगाया नांथानानै थायो। मानि खोथा बबाव लाबोयोब्रा? हा मानोथो फैदोंमोन? फैनायाथ' बिराद गिदिर रिजन लानानै फैदोंमोनलै। देग्लाय आंनि हेंथायै सोर सोर गसंगोनथाय बेनि एसे सुलाद लानो फैखोमादों आं एडभान्सनो। माखासेनि नामफोरखौ मोनबाय आरो सोरबाफोर उथिबावगोन नामा बेखौनो सानदों आं। बेफोरबायदि खोथाखौ न'आव रायलायजाया, आंनि अफिसाव फैबानो जाबाय। आच्छा थाइबानि लारु। बिदिबालाय आं थांनोसै, नों थाथ'दो। दे आं हापांमोनजों नारजि बुदांमोनजों एसे रायलायलांनि। मिनिनाया अहाबासो रायलायनो मोनगोन दा नोंलाय। होमबाबो नेबानो जाबाय। ओइ फावगालि थांलाय, नोम्फाखौ लिंहैलाय। जागोन दे। आच्छा बारु थाइबानि लारु मेडाम, बे बारावबो नोंथांनि हेफाजाब नांगौलै आंनो। आंहानोबा जेनगोन देरहागोन जानानै दङ, नोंनो बोरै हेफाजाब होनांगौ जाखो? गावबागाव बिजाथि लोगो नांनानै एसे खामानिफोरखौ प्लानिं प्लटिं खालामनायाव हेफाजाब होलायाबा देग्लाय जेनगोना रोखाखा। बेनिखायनो एसे सानै हयै खामानिफोरखौ मावबानो जाबाय। आरो बेफोरबायदि खोथाखौ रायलायनो आंनि अफिसाव थौ। आच्छा बारु हाफां नारजि बुदांमोननि हेफाजाब लादोब्रा। लानो? आंनि सुथुर गोजासो बिसोरो। हाबा जाखांनानै मालाय फिसालानोबो हिनजावखौल' बिहामजोआबो बिहामजोसै। नों हारसिं जानायखौ बोरैबा मोनग्रा जाबायलै मानसिया। दानि जुगाव बिराद खारलाय खुरलाय जाथारबायना। नोंबो माबा मोनसे खालामदोब्रा, नोंबो खारहोलांदो। बेखौसो होननो फैदों नों आंखौ? नङालै समायनाथारना नों मानसिया, बेनिखायनो बुंदों। समायना मानसिया बांद्राय रागा थाबाय थानो हामा। समायना मानसिया खुसियाव थानांगौ। अबेसे समायना नङिफोराबो खुसि डिजार्भ खालामो, नाथाय नों बांसिन डिजार्भ खालामो। बेनिखायनो गावनि खोथाबो साननांगौलै, बेसेबां समाजनि खोथा साननो। दे जाबाय, अफिसाव रायलायहैगोन। फाग्लि दुरलाय मेदामा मा एसे साइसब्रा। फिसालायासो बारा साइस बुजियासै बे नारजि बुदां फाग्लाया। मा गोसो जाना फैदोंहाय अमा राजा? माबालै नांगौखासो फैदों आंबो। नैबे आंनि आखाइनि सिम्बलखौ नायलाय, बेखौ नों माबायदि नुदों? माबायदि नुनांगौ जाखो? अमानि खर' आरो। मा होनदों खेबसे होनफिनबावलाय। अमानि खर'हाय। आं गाबनो ना मानो जाबायलै। सोरबा जिबौनि खर' मैदेरनि खर' होननानै बुंदों बेखौनो, नाथाय नोंसोर सैथो बाथ्राखौ बुंबाय। नैबे अमानि खर'आनो आंनि सिम्बल जाफिनगोन। होमबाबो गोसोम खर' लायोबा मोजां जागौमोन आरोहाय। बे पिंक कालारनिखौलाय मानो लादों? आरो बेबो कार्टुननि बायदिसो अमायानो, बेनिखायनो मानसिफ्रा जात होनदों आरो। मा होमबानो जिबौ खर' बायदि नुयो नामा? जाय जिबौनि खर' बायदि नुदों होननानै बुंदों बेनि मेगनानो गाज्रि। आंनि फिसाजोआसो होनदों। थोब्ले माब्ले गियान लानानैलाय आरो बेफोरबायदि जाखागोनथ' आरो। आंनि फिसाजोखौ जेबो बुंनाङा। जायखिजाया हाफां, देग्लाय इलेक्सनाव आंनि लोगो जागोन ना जाया नोंलाय? दरखार नांदों नोंनि लोगो जानो। नोंनि एगेन्सिसो गसंथेगोन आं मिथिबाय। थांनाय खेबाव बे थफिरामा जेनदोंमोन ना? एबार थफिरामजों लोगो नांनानै नोंखौ फेजेनथारगोन, नायबायल' था। उन्दुनानै सिमां नुदों ना नायनानै सिमां नुदों? आंखौ फेजेननो हायाब्रा नों। नायनोसै फेजेननो हायो ना हाया। दे जिरायथ', आं साहा फुदुंना लाना फैनि। बिखुनजोआबो साहा लोंनो होननानै बहा खारनानै थायोथाय? मालाय अफिसाव थांबाय। साहा फुदुंनो होनानै खारलांलायबाय दा। माबायदि बिखुनजो बियो? आच्छा बारु थाइबानि लारु साहा लोंबाय थालां। मा थिगलाय सायाव नों आंनो जेहेर होयोबा दुबथेनानै थांबा। नोंनि गेसाव गोसो बायदि नङा आंना मिथिबाय अमा राजा। नोंसो बिदि सानखुमायो खोमा, साहा फुदुंनानै सायाव जेहेर होनानै मानसि बुथारनो होननानै। आं साना बेफोरबायदि। नों सानाबालाय मानोथो बिदि बुंनाय? थिगबो गैयाना, नों मानसि आंखौ नायनो बायोना। मा थिग? आंखौ नोंनि लामानिफ्राय फोजोबस्रांनो थाखाय नों बेफोरबायदि खालामनोबो हानाय ना। बेनिखायनो नोंनि आखाइनि गयबो जाया, नोंनि आखाइनि दैबो लोङा। नांगौबा आङो एकदमबारे रानस्राव बालागबारियाव दै होननानै गाबख्रावबाय थागोन, होमबाबो नोंनि आखाइनि दै लोङालै। आरो नोंहासो बालाबारियाव दै होननानै गाबख्रावबाय थाबा नोंहासो बैयो मा होनोमोनलाय सिख्रा बाजोआ सिगुनफोरा सिला सिगुनफोरजों जानो थाखाय नेजाबाय थागोन दा। मालाय मा दै होनो मोनाबा मोजांसो नों बायदि मानसिनो। नों बायदि मानसिनो साहा फुदुंनो होनो मोनाबाबो मोजांसो आंनो।
इसिबां नायनो बायो नों आंखौ नोंबो मालाय आंखौ नायनो मोजां मोनो मोजां मोनोथ' आरो नोंखौ लाजिलायदों नामा हा लाजिलायदों नामा हाबलां खुगा जोबलां नोंखौ नायनो मोजां नुयोब्रा आङो अब्लाबो आं नोंखौ गोसो थोनो गोसो जाया फायनानै बुं नोङो लाजिनायबो गैया नामा नोंहा हा नोंनि फिसालाया आंनि फिसाजोखौ एदावो नों आंखौ एदावो नोंनि एगेन्सि गसंथेनानै ना नोंनि मासिखौ सेनानै नोंखौ आं लामायावसो इसोरनि नामाव फैसा हर होनो गोनां होमबाबो आंनो होलांगोनब्रा मानसिफ्रा अननानै थाइसे थाइनैखौ नोंखौसो बिबायारिफोरा नोंनोसो फैसा होनाय नङा है बाल थांनोबा नायनो बाबाय आं नोंखौ आच्छा थाइबानि लारु नोंखौ नायनो थाखाय आंबो हांथोनो जानानै गैयाब्रा फैबाय आंबो ओरैनो बिखुनजो आंखौ माथा गरम खालामनानै गालांबाय आरो बिहाबो माबा माबिसो होनफैदों बालनि बरिया आं बेखौ हालासो बे ढोलखौ लाबोनायनिफ्रायनो दामखावगासिनो मा मोनखांगोथाय बैसागुनि थाखाय रेडि जाखादोंब्रा देग्लाय बैसागुआव सिथ्ला गावख्रुजोबनांगौ हाथर हाला गासिखौबो गाग्लिजोबनांगौ मोसानांगौ थिंगां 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 ओइ दस्ति बेफोरखौ बाद होलाय नोंथाङा सानसेनि एमएलए जानांगौआ मा जाखो खामानि गैया एमएलए जाना लाब गैया आच्छा बारु थाइबानि लारु आंनि हेफाजाब होग्रा जादो बास नाहाय बे फाग्लाखौ बेफोरबायदि खामानियाव दालिं ओरैनो मानसियानो जाय मोजां होनो बेवहायनो गोजावलाबायो दालिंखा नाङा दे बिदि गोसोखौ मोननै मोनथाम लाबा जागोन नामालाय हा सन्थ' आंजों थाफाब्रा आंजों थाफा नोंनि दखानखौ बिराद गिदिर खालामनानै होगोन आंनानो थोजासे हाखायो आङो बाथो नाङाय आं हारसिंनो मोजांखा आं दा दसे थांनोसै गामियाव बैसागु सोलोंनो लोगो लायनोसै ओइ दुफां बोथोर सान्दुं गोसा दंफां सेराव नुबायना नों बेबायदि मानसिखौ माब्रै लिंखो दे मानसियानो गोरलैनि सभाबानो खाराखै दाबो जायनो मोजां होनो बेजोंनो थांनो नागिरो आच्छा बारु थाइबानि लारु जोंलारे माबायदि जाखो नोंना फरायनाया मोजाङानो जाबाय आंना आच्छा बारु थाइबानि लारु सासेयालाय संख्रि सापात लायनो खोन्थानायानो दाबो मोनफैला दखाननि नावसो माबा माबि सोंबाय थाबाय नामाथाय देन्जारलै थरल' बेथे देन्जार आच्छा बारु थाइबानि लारु उनाव लोगो मोनलायसिगोन दे आं थांनोसै हा बे खर'खौलाय मानो लानानै गिदिंबाय थादों मा बुंबावनोब्रा मोजां मोननानै लादों बिदिनो होनांसिगोन आरो जियानो जादोला अफिसाव थांनोसै आं दे आयौ माला सन्दुला धल दामलायथारदों है आं मेथाइ खननि दे नों धल दामनानै होदे माथो नायबाय थाखो दे मोसिया दुंदुलुकदुं होगासिनो नां बापावै मा जालायबाय थादोंलै बेवहायलाय मानि खुसि मोनदोंलाय बैसागु सफैसिगोन नालाय रंजाखादों आयो ओइ बादालि नोंजों रायलायथारनांगौ दङ आंहा गोदै गोखा गोबाब बैसागुनि सिगाङावनो गासिबो जाजोबनांगौ बेनिखायनो फैलाय एसे साइडथिंजाय रायलायनि मा रायलायबाय आं रंजा फुथारदों ओइ फाग्लि आं नोंखौ गोसो थोब्रायबाय बेनिखायनो नोंजों रायलायनि आं आच्छा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दिनै एसेनोसै गाबोन लोगो मोनलायगोन बाय बाय